खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजनाव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बिस्वजित दैमारिया फैयोब्ला बिटिसिआ गाज्रि जाफिनगोन बुंदों प्रमद बर'। बिटिसिआव देग्लाय बिजेपिआ किंमेकार जागोन बुंदों दिलीप साइकिया। सिपि राधाकृष्णनआ भारतनि लेङाइ हादरगिरि महरै समायखिरा लाबाय। गोबां अखा हानायनि जाहोनाव लामदिंआव हरसेनि गेजेरावनो दैबाना। हानजायारि गाग्लोबजानायनि जाहोनाव जगिघपानि सासे लाइमोना गोब्राब जोखोम। बिटिसिआव जोंनि सोरखार फैयोब्ला पिसिडिसिखौ गारहरगोन रावखौबो लुथिनो खाबु होआ बुंदों गिबि मन्थ्रि। प्रमद बर'आ दरंगाजुलियाव इउपिपिएल दोलोनि मावथिफोरजों सावरायदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ इस्ताहार फोसावबाय। चिराङाव गाज्रियै गाग्लोबजाना सुबुंफोरनि न'खरा बिजिरनाय लुबैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिस्वजित दैमारिया बिटिसिआव फैयोब्ला बिटिसिनि थासारिया गाज्रि जाफिनगोन बे गोख्रों अजदखौ होदों इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बिटिसिआ गाज्रि जाबाय होननानै बानबुंथि होदोंमोन। बेनिनो फिन्नाय होनानै बिस्वजित दैमारिया बिटिसिआव फैयोब्ला बिटिसिनि थासारिया गाज्रि जाफिनगोन होननानै बुंदों प्रमद बर'आ। बबेखानि बिस्वजित दैमारिया बिपिएफजों थानानै बिटिसिखौ गाज्रि खालामना गालांदोंमोन। नाथाय थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सोरखारा बिस्वजित दैमारिया गाज्रि खालामनानै गालांनाय थासारिखौ फोसाबबाय आरो साफा खालामबाय होननानै प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि मोन 40 काउन्सिल बियाबनि मोनफ्रोमबो बियाबाव इउपिपिएल दोलोआ 7,000-8,000 नखरफोर दं। 7,000 नखरफोरनिफ्राय खमैबो 21,000 भटआ इउपिपिएलनि निजा भट। इउपिपिएल दोलोआ निजा नीति निजा पलिसि बाहायनानै देग्लायनि बिसायख'थियाव बाहागो लादों। गासै मोन 26 हारि-हारिसाफोरनि 35 लाख रायजोफोरनि गेजेराव फोथायनायखौ लानानै सिगांदों। गोजोन आरो गोरोबलायनाय बिटिआर सोरजिदों। बेनि दाहारखौ लांबाय थानो थाखाय इउपिपिएल दोलोआ जेरैखि जाया नाजागोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। ओरैहाय इउपिपिएलनो मानो भट होनांगौ होनना खौरांगिरिनि सोंथिनि फिन्नाय होनानै प्रमद बर'आ बुङोदि इउपिपिएलनो भट होयिनि जेबो जाहोन गैया। मानोना थांनाय 5 बोसोराव आबहावाया साबसिन जादों। रावबो सुबुङा एबा नखरा हिंसायारि आबहावायाव थानो लुबैया। हाग्रामा महिलारिया 10 बोसोर कंग्रेसजों थानानै आरो 5 बोसोर बिजेपिजों थानानै सोरखार सालायदोंमोन। जायजोंखि थानानै सोरखार सालाया मानो हाग्रामा महिलारिनि खुंथायनि समाव बुथारनाय, हिंसा, फेग्रा मुवा, जौ, जुवा गेलेनायनि आबहावा दंमोन। बै दिनफोरा दा गैला। सोरगिदिं गोजोन आरो जौगानायाबो गोख्रोङै जागासिनो दं होननानै प्रमद बर'आ बुंदों। फैगौ 22 सेप्तेम्बर खालि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ किंमेकार जागोन होननानै दाबि खालामदों आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि आरो दरं उदालगुरिनि एमपि दिलीप साइकियाआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 23 नं दिहिरा काउन्सिल बियाबनि बिजेपिनि बिजाथि मानास प्रतीक कलितानि फोसावदिंनायाव मेलाव दिलीप साइकियाआ बाहागो लानानै देग्लाय बिजेपिआव किंमेकार जागोन होननानै दाबि खालामदों। बबेखानि बिटिसिनि रायजोफोरा माखासे जेंनाफोर दं। बे जेंनाफोरखौ बिजेपि सोरखारासो फोजोबस्रांनो हागोन। कंग्रेसनि खुंथायनि समाव बिटिसिआ 100 कोटि रां होदोंमोन। नाथाय बिजेपिआ 1000 कोटि राङै होदों होननानैबो बिजेपिनि आफादगिरि दिलीप साइकिया बुंदों। मख'नो गोनांदि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ बिटिसिनि गासै मोन 40 बियाबनि गेजेराव 30 बियाबाव निजायै बिजाथि होदों आरो बिटिसि बिसायख'थियाव गोख्रोङै बादायनो ओंखारदों। बेखौबो मख'नो नांगोनदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम सोरखारनि गोबांसा केबिनेट मन्थ्रि आरो बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनायाव मैखोम बाहागो लागासिनो दं। भारत हादरनि 15थि लेङाइ हादरगिरि महरै समायखिरा लाबाय सिपि राधाकृष्णनआ। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै समायखिरा लाहोयो लेङाइ हादरगिरि सिपि राधाकृष्णनखौ। मख'नो गोनांदि सिपि राधाकृष्णनआ बावैसो बारग'लांनाय लेङाइ हादरगिरिनि बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि महरै गसंदोंमोन। बे बिसायख'थियाव राधाकृष्णनआ कंग्रेस दैदेननाय इन्डियानि बिजाथि सुदर्शन रेड्डीखौ गोबांथार भटआव फेजेननानै 15थि लेङाइ हादरगिरि महरै सायख'जायो। गोदानै सायख'जानाय लेङाइ हादरगिरि सिपि राधाकृष्णननि समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाह, रैखाथि मन्थ्रि एस जयशंकर, सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान, सावस्रि मन्थ्रि आरो बिजेपिनि आफादगिरि जे.पि. नाड्डाजों लोगोसे मिरु सोरखारनि मन्थ्रिफोर, एनडिएनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बारग' लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़आबो बाहागो लादोंमोन।
जगदीप धनखरा लेङाइ हादरगिरि मासिखौ नागारनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बेबादि हाबाफारियाव बाहागो लादों। 53 साननि उनाव बेबादि मेलाव नुनो मोन्दों धनखरखौ। मख'नो गोनांदि जगदीप धनखरा हरखाब लेङाइ हादरगिरि मासि नागारनाय जाथाया हादरनाङै गोख्रोङै सावरायजादोंमोन। बेनि सायाव जेबो रोखोमनि बिजाथाय होआखैमोन धनखरा। हरसेनि गेजेरावनो गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव लामदिंनि वार्ड नम्बर 13 आव अखानि दैबाना लोमसावदों। बेनि फिथाइ महरै लामाया दैसानि महराव सोलायदों। गोबां जायगाफोरा लोमसावदों आरो खामानि मावनायाव सुबुंफोरनि थाखाय हेंथा सोमजिदों। बबेखानि राहा लानायनि गोबां खोथा होसेयावबो नोगोर खुंथाया बे जेंनाखौ दासिमबो सुस्रांनो थाखाय जेबो राहा लायाखै होननानै थागिरिफोरा गोख्रों दाबि खालामदों। बेनि अनगायैबो थागिरिफोरा लामदिंनि मावफुं मावख'गिरि आरो वार्ड कमिशनार ममिता दास सानैनिबो सायाव रागा जोंनानै जाफ्लेबाय थानाय दैबानानि थाखाय बिसोरखौ दायनिगिरि खालामदों। थांनाय जुलाइयाव दैबाना जालांनायनि उनाव खावलायनाय बायदियै 22 जुलाइखालि वार्ड कमिशनारआ जायगाखौ नायगिदिंफैदोंमोन। बेनि उनाव मावफुं मावख'गिरिया बिसोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गिबि मन्थ्रिनि खाथियाव लांगोन होननानै खोथा होदोंमोनब्लाबो दासिमबो जेबो राहा लानाया जायाखै। जुदि नबिनपल्ली ओनसोलाव दैबानानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो हायाब्ला फैबाय थानाय बिसायख'थिखौ नेवसिगोन होननानै थागिरिफ्रा हुमखि होदों। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय जगिगपानि 17 नं राजा लामा सेरावनो थानाय लुइटपरिया क्लाबनि साखाथियाव सासे लाइमोनखौ साननि समाव खास्रि बिस्रि गाग्लोबदों। मिथिनो हानाय बादिब्ला गाग्लोबजाग्रा करिया पाहार गामिनि थागिरि मनसर आलीखौ गारि गेरेजनिफ्राय मुवा बेसादफोर खावनायनि गोख्रों अजद दैखांदों। बे जाथायनि अजद दैखांनाय बादियै जायगानि थागिरिफोरा गिबियाव सिखावनि आखाइखौ खाख्रबदोंमोन आरो बिखौ सेन्देलनि माला गानहोनानै सुबुंफोरनि गेजेराव गाज्रि रोखोमै बुग्लिदोंमोन। जिंगासिनो गोनां बाथ्राया बेसोदि जायगानि गोबां नायगिरिफोरा रैखा खालामनो राहा लायालासेनो नायख्लेंनानै सेरजों थांनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ नोजोर होनानै जायगानि सासे लाइमोना रागा जोंखांना खौरांगिरिनि सिगाङाव सोंखारिनायजों लोगोसे पुलिस आरो बङाइगाव जिल्लानि डिपुटि कमिशनारखौ मनसर आलीनि सायाव गाग्लोबग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनांगौ होनना खावलायदों। बे खेबाव बिटिसिआव जोंनि सोरखार फैगोन। जोंनि सोरखार फैयोब्ला पिसिडिसिखौ हाखराव गारहरगोन। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि आसाम सोरखारा होनाय बिथांखिफोरखौ पिसिडिसिआ जाखुमाजोबो। बिसिडिसिआ निखावरि सुबुंफोरनि बैफोर बिथांखिखौ सिख'नानै जायो। बेनिखायनो बिटिसिआव जोंनि सोरखार फैयोब्ला पिसिडिसिखौ हाखराव गारहरगोन होननानै गोख्रों रावजों बुङो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे समाव बिटिसिआव ड्राइभारनि मासियाव गुबुन सुबुं दं। नाथाय थावखौ जों सोयो। मामाया गेरेन्टि होदों मामाखौ फोथाय रावखौबो गोजौ गाहाय थानाय नङा। गासिबो राजा जागोन। अक्ट'बर नबेम्बर दानाव बिटिसिनि गासिबो नखरफोरनो अरुणोदय बिथांखिनि खाबु होगोन। थाइसेबो रां होनाङालासे बिटिसिआव साख्रि मोननो नांगोन। निखावरि सुबुंफोरनिफ्राय रावखौबो लुथिनो होनाय जानाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि कुसुगावआव खुंनाय बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव रायजोफोरा सावस्रि मन्थ्रिनि सिगाङावबो गिबि मन्थ्रिनो देहा फाहामसालियाव डक्टर गैयैनि अजद होयो आरो डक्टर होनो थाखाय दाबि खालामो। गिबि मन्थ्रियाबो रायजोफोरनि अजदखौ मोननायनि उनाव गोख्रै डक्टर थिसननो सावस्रि मन्थ्रिखौ बिथोन होयो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ दरंगाजुलियाव दोलोनि बुथ थाखोनि मावथिफोरजों लोगोसे सावरायदों। दरंगाजुलि ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव बे मेलखौ खोला कुमारिघाटानि सुजित नार्जारी पाब्लिक अडिट'रियाम हलआव खुंदोंमोन। रिपर्ट बादिब्ला बे मेलाव बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै 26 नं दरंगाजुलि बियाबनि दोलोनि मावथिफोरजों सावरायनाय जायो। बे मेलावनो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय आदब खायदा थियारि खालामनायनि बागैबो सावरायनाय जायो। बबेखानि बे मेलाव प्रमद बर'आ बुथ थाखोनि आरो अन-ग्राउन्ड खामानि मावग्राफोरनि रादाय आरो थुलुंगानायखौ बाख्नायनायजों लोगोसे बिटिआरखौ गोजोन, दावगानाय, खौसेथि आरो गोहोम गोनां खुंथायनि फारसे दैदेननायाव बिसोरनि गोनांथिखौ फोरमायो। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि 2025 नि थाखाय भारतीय जनता पार्टी सुंद'यै बिजेपिआ संकल्प पत्र एबा इस्ताहारखौ बेखेवबाय। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठआव थानाय बिजेपिनि गाहाय मावख' अटल बिहारी वाजपेयी भवनाव दिनै बिजेपिआ जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इस्ताहारखौ बेखेवो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो बिजेपिनि बिसायख'थियारि इस्ताहार। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय फोसावनाय इस्ताहारा बिजेपिआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर ओनसोलाव गोजोन,
दावगानाय आरो जौगाथायनि बागै रोखायै मख'दों आरो रायजोफोरनि सिगाङाव रादाय होदों। बिजेपिनि इस्ताहार बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि आरो दरं उदालगुरि लकसभानि एमपि दिलीप सायकेया, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो बिजेपिनि गागि दैदेनगिरिया बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बिजेपिया दिनै बिटिसि बिसायख'थिनि इस्ताहारजों लोगोसे दोलोनि बिसायख'थियारि मेथाइखौबो फोसावनाय जायो। गुबुन मोनबा रावजों थियारि खालामदों बिजेपिनि बिसायख'थियारि मेथाइखौ, जाय मेथाइखौ बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारि हारिसानि राव आरो हारिमुखौ लानानै थियारि खालामनाय जादों। बावैसो सिगां काजलगावनि सतीपुराव आमिर आलीनि दैदेननाय सेंग्राफोरनि मोनसे हानजाया सासे आइजो आरो सासे हौवाखौ औवानि लावथिजों हिंसायारि गाग्लोबनायनि उनाव ओनसोलाव गोबां दावराव-दावसि सोमजिदों। मबाइल भिडिअ'आव रेकर्ड खालामनाय बे गाग्लोबनायाव सानैबो जोखोम जानायखौ रोखायै नुनो मोन्दों। गिबि फोरमायथि रिपर्ट एफआइआरआव आमिर आली, रेजाक आली, बरी आरो अनवार हुसैननि सिनायथि दंब्लाबो खहा जानांनाय नखरनि सुबुंफोरा दाबि खालामो दि पुलिसआ दासिमबो बेनि सायाव जेबो गोख्रों राहा लानाय जायाखै। बबेखानि बे जाथाया गाग्लोबनायनि इनाय आरो आयेन आब्रुथि बाहायग्राफोरनि खामानि मावनो हायैनि सायाव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।